खुलुमबाय। दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै निउस पर्टेल नायगिरि बयनिसिमबो दिनै मरिगाव जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि गोदानै दानाय बिबानगिरि बिथांमोननि समायखिरा लानाय हाबाफारियाव मिरु गौथुमनिफ्राय बाहागो लाफैदों। दिनै कचतुलि बियाब बाथौ थानसालियाव बे समायखिरा होनाय हाबाफारिया सोलिगासिनो दङ आरो बेजोंनो मिरु दौरि कानाय बसुमतारिनि दैदेननायाव दिनै समायखिरा होनाय हाबाफारिया सोलिदों। दिनै मरिगाव जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमखौ मोनसे मोजां फोसाबनाय, फोगोमनाय आरो खौसेथि गोजोन थासारि लाबोनो हानायनि गोदान बिबानगिरि बिथांमोनखौ दिनै समायखिरा होनाय जादों। आरो बेयाव दुलाराय बाथौ गौथुमनि सिङाव थानाय मरिगाव जिल्ला दुलाराय बाथौ गौथुम बिथांमोननि मावथि फारिया बिथांमोना दिनै जाबायदि ओंखारबोनानै खामानि मावदों आरो बेजोंनो लोगोसे दिनै गुबुन जायगायावबो जिखिनि बर' गोबां बर' गैया, बेहाय खम बर' सुबुंनि गेजेराव बिथांमोनाबो बाथौ धोरोमखौ जिल्लानि गेजेरजों फोथांनानै लाखिदों। जोंनि बर' माहारिनि गेजेराव बाथौ धोरोमनि गेजेरजों बाथौ धोरोमनि आसार खान्थिजों बिथांमोना रायजो जादों। आरो बेजोंनो लोगोसे मुलुगनां खालामनो थांनायाव मरिगाव जिल्लानि बाथौ सिबियारि बिथांमोनाबो नारा नाथा नाजागासिनो आरो गावनि आसार खान्थिखौ मालाबाबो खोमाना लायाखै आरो दिनैसिम फोथांनानै लाखिनो हादों। आरो बेजोंनो लोगोसे दिनै दुलाराय बाथौ धोरोमखौ धोरोम हिसाबै मायाव बिथांमोनाबो आगानसे दिनैनि बिबानगिरि बिथांमोना दावखोबोनो हादों। आरो दिनै बिथांमोना उनफिननानै थायाखै। दिनै आसार खान्थि, हारिमु, दिनै गाननाय जोमनाय गासैबो दिनै बिथांमोननि जिल्लायाव गोथां महर जानानै दङ आरो बिथांमोना अराय सम बेखौ मिरु आफादा बुंदों, गुसुं गुसुं खालामनांगौ। आरो बिथांमोना गोदानै जिखिनि मोनदों, बिथांमोना जिखिनि मावनांगौ खामानि, बाथौ धोरोमनि मावनांगौ खामानि बिथांमोना मावलांनो थाखाय दिनैनि समाव साखा-फारा जादों। आरो जिखिनि दिनै गोदानै बिबान मोननाय आफादगिरि सुखदेब ब्रह्म आरो नेहाथारि खगेन खाख्लारि बिथांमोननि गोग्गोम मावथि फारिया बिथांमोननि गोदानै बिबान मोननाय दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरदों। आरो जोङो मिरु गौथुमा नांनाय बायदि हेफाजाब मोनगोनखौ आसा फारिनानै बिथांमोननि जि मावफारिया मोजाङै मोजां मावलांनो हाथों, बेनि थाखाय दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै खुलुमनाय आरो सिबिनायखौ जासिहरदों। खुलुमबाय। जै।